दिनै 7 नभेम्बर खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, आसाम सोरखारा साबा आसाम सिभिल सार्भिस मावख'गिरिफोरखौ बिसायख'थिजों सोमोन्दो थानाय बिबानफोरखौ नेवसिनायनि थाखाय सासपेन्ड खालामदों। कनकनयति सयकिया, प्रस्मिता दिहिंगिया, जिन्तु शर्मा, सुरज कुमार डेका आरो काव्याश्री दिहिंगियाखौ बिसायख'थि आय'गनि प्रट'कल बायदियै बिसायख'थि मासिफोराव बिबान होनाय जादोंमोन, नाथाय मिथिनाय बायदिब्ला गावसोरनि थिखानाय बिफावफोरखौ लायाखै। बावैसो बे मावख'गिरिफोरखौ बिसायख'थिजों सोमोन्दो गोनां बिबानफोराव बोस्लायनाया बिसायख'थि आय'गनि मावफुंनाय गोनांथिफोरखौ मदद होनो थाखाय सरासनस्रा खुंथायारि खान्थिफोरनि बाहागोमोन। बबेखानि, मावख'आरि बिथोननि उनावबो सासेबो मावख'गिरिफोरा बिबाननि थाखाय खौरां होआखैमोन, जायनि जाहोनाव आसाम सोरखारा आब्रुथियारि राहा लानो गोनां जादों। बिसोरनि मानिनायाव फेलें जानायनि फिननायाव सोरखारा बै जाथायफोरखौ नायबिजिरनो थाखाय बिफानारि नायबिजिरनायखौबो बिथोन होयो, जायनि जाहोनाव बे गोरोन्थिया जादों। बे नायबिजिरनायनि थांखिया बेखौ थि खालामनाय जागोन दि मावख'गिरिफोरनि खामानिफोरा सांग्रांथि गैयै एबा गुबुन जाहोनफोरा बिबाननिफ्राय गैयैयाव बिहोमा होदों नामा। नैथियाव, करिमगन्जआव सासे नंखाय आइपिएस अफिसार हमजादों। हमजानाय बे नंखाय आइपिएस मावख'गिरिनि मुङा जाबिर हुसेन। बिथाङा गावखौ क्राइम ब्रान्चनि सासे गोजौ थाखोनि मावख'गिरि शाहजान लस्कर होनना सिनायथि होनानै समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबां सुबुंफोरजों लोगो जादोंमोन। बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों पुलिसनि खसाब गाननानै गोबां सुबुंफोरनिसिम सावगारिफोरखौ पस्ट खालामदोंमोन। बेबादिनो बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों करिमगन्जनि कालीगन्ज ओनसोलनि आजिरा मोननाय फोरोंगिरि आतिक आहमेद चौधुरीजों लोगो जादोंमोन। उनाव फोरोंगिरिजों बिथांनि सोमोन्दोआ गोथौ जानायनि उनाव शाहजान लस्कर उर्फ जाबिर हुसेनआ गावनि न'आव थांनो हमो। बेबादिनो सानसेखालि बिथाङा सुनीता पाल मुंनि सासे लाइमोन आइजोखौ लोगोआव लांफानानै आजिरा मोननाय फोरोंगिरिखौ न'आव सिनायथि होदोंमोन। साननैसोनि उनाव शाहजान लस्कर उर्फ जाबिर हुसेनआ आजिरा मोननाय फोरोंगिरिनो फननि गेजेरजों फोरमायदोंमोन दि सुनीता पाल मुंनि सासे लाइमोन आइजोआ गावखौ फोथैना लाबाय आरो सुइसाइड न'टआव फोरोंगिरिया दायनिगिरि होनना फोरमायलांदों। बिथाङा फोरोंगिरिनो माखासे नंखाय गाज्रि भिडिअ'बो दैथायहरदोंमोन। बेखौबो अजद दैखांदों दि बे जाथायनिफ्राय बारग'नो थाखाय फोरोंगिरिया 10 लाख रां होनांगोन। बेनि उनाव आजिरा मोननाय फोरोंगिरिया गिनानै 5 लाख रां होदोंमोन। जाथायनि उनाव आजिरा मोननाय फोरोंगिरिया सन्देह खालामनानै करिमगन्ज सदर पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनहैयो। करिमगन्ज पुलिसआ नायबिजिरनानै काछारनि खाथिगारानिफ्राय नंखाय आइपिएस शाहजानखौ हमनो हायो। थामथियाव, दिनै जम्मु काश्मीर आयेन आफादाव दफा 370नि आयदाखौ लानानै गोबां दावराव-दावसि जायो। एमएलएफोरा सदनावनो गावजों गाव सौलायलायनायबो जायो। जेब्लानो आवामि इत्तेहाद पार्टीनि एमएलए आरो इन्जिनियार रशिदनि फंबाय खुर्शीद आहमेद शेखआ आर्टिकेल 370नि सायाव मोनसे बेनार दिन्थिदोंमोन, बेनिफ्रायनो दावराव-दावसिया जागायजेनो। बेरेखा हान्जानि दैदेनगिरि सुनील शर्माया बेनार दिन्थिनायखौ हेंथा होदोंमोन। एमएलएफोरा गावजों गाव सौनो हमो। एमएलएफोरनि गेजेराव दावराव-दावसिखौ नुनानै मार्शेलफोरा बिसोरखौ होबथादोंमोन आरो नांलायनाय एमएलएफोरखौ आलादा खालामदोंमोन। बे समावनो बिजेपिनि बेरेखा हान्जानि दैदेनगिरिफोरा बुंथिगिरिखौ एमएलए खुर्शीद आहमेदखौ मदद होनायनि दाय होयो। बे जाथायनि सायाव फिनजाथाय होनानै बिजेपिनि रायजो आफादगिरि रबिन्द्र रैनाया एनसि आरो कंग्रेसखौ सोंखारिनानै बुङो दि बिसोरो भारतनि बेरेखा सानदांथिफोरखौ आश्रय होगासिनो दं। कंग्रेसनि आखाया पाकिस्तानजों, कंग्रेसनि आखाया उदखारिफोरजों दं। बेनि सिगाङाव बुधबाराव आयेन आफादाव दफा 370खौ लाबोफिन्नायनि थांखिनि सोमोन्दै बेबादि थासारिखौ नुनो मोननाय जादोंमोन। ब्रैथियाव, जायखौ जों इसोरनि गाहायाव नैथि इसोर होनना मिथिनाय जायो, बेनो जौ लोंनानै सासे गोर्बोआव थानाय आइजोखौ बुथारदों। जेराव जों डाक्टारफोरखौ इसोर होनना बुङो, आमगुरिनि देहा फाहामसालि बायदि जानानै थायैखौ नुनो मोनासै। आमगुरि देहा फाहामसालि बायदि जानानै थानायखौ नुनो मोनासै। बे अजदखौ सासे रुंसारि बिमानि नखरा होदोंमोन। बे अजदखौ लानानै बुधबारनि मोनायाव आमगुरि रायजोआरि देहा फाहामसालियाव दुंहाव थासारि सोमजिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे दुंहाव थासारिया सासे गोर्बोआव थानाय आइजोनि थैनायनि सिगां सोमजियो। गाग्लोबजाग्रानि नखरा अजद होदोंमोन दि फाहामगिरिफोरनि गोरोन्थि। फाहामथायनि थाखाय आइजोआ थैदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला
आइजोआ 7 दाननि गोर्बोआव दंमोन। जाथायनि बागै गुवारै फोरमायनाय बायदिब्ला ब्लाड प्रेसार बांनायनि जाहोनाव गोर्बोआव थानाय आइजोआ गावनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे आमगुरि कमिउनिटि देहा फाहामसालियाव थांदोंमोन। बे समाव गुबुन सासे बैसोगोरा बेरामिया देहा फाहामसालियाव फैदोंमोन। जयै सावस्रि आनजाद नायनायनि जोबनायाव डक्टर रणदीप फुकनआ बैसो जानाय बेरामिखौ इन्जेक्सन थुनो लाबोनायखौनो गोर्बोआव थानाय आइजोनोसो इन्जेक्सनखौ होदों होनना बैसो जानाय बेरामिखौ लाबोनाय सासे सुबुङा फोरमायो। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।